Kosugaw Icds projecta dinai poson pokora phalitai habafari ladang. Mokono ganangni Gosaigaw mukumani singaw thanai Kosugaw Icds projecta dinai maukhonifra lananai Kosugaw bazar salikau jiba san gaggo adar janaini sayaw फोसावदिंनाय रेलि हाबाफारिजों उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम मारुवा जानानै देहाखौ गोख्रों लाखि बायदि स्लगानजों गोमसार होदों लोगोसे जानाय आदारखौ बोरै जानो नांगौ आरो गोग्गो आदार जायोब्ला देहाया मा मुलाम्फा जायो बेफोरनि सायाव नोजोर बोनानै बे रेलि हाबाफारिखौ लानाय जादों बे हाबाफारियावनो कुसुगाव टिसिएलसिनि आफादगिरि थमास नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनायजों लोगोसे मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय दा दिनैहाय कुसुगाव आइसिडिएसनि प्रजेक्टनि जे बिबानगिरि बिथांमोनहा आंखौ दिनैहाय बिथांमोननि हाबाफारियाव आंखौ खावलायहरदों आरो दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय पोषण पक'रा जे बेखौ भारत नाङैनो फालिनाय जायो दिनै 5th बा 5थि जे पोषण पक'रा जे फालिथाय बे फालिथायाव बिथांमोनहा आंखौ हांख्रायहरदों आरो बिनि मेन थांखियानो जाहैबाय मोजां खाद्य होनाय बा मोजां जानाय आदार होनाय गथ' गथायफोरनो आरो बिथांमोनहा दिनै आंगनबादि वार्कार बा आइसिडिएस वार्कार आरो हेल्पार बिथांमोनखौ लानानै मोनसे रेलि खालामनाय जादों आरो बे रेलिनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायनो नागिरदों जे जोंनि ओनसोलनि गथ' गथाय आरो बिमा बिफा बिथांमोननि सायाव मोनसे सांग्रांथि लाबोनाय जाहाथे जोङो मोजां खाद्य होनानै जोंनि गथ' गथायफोरखौ हेल्दी लाबोनो हायो बेखिनि हाबाफारिखौ बिथांमोनहा लानाय जादों आरो आं बिथांमोनखौ साबायखर बावो जे बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव गोबां खामानि मावबाय जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय जायनि थाखाय दिनै बे ओनसोलाव बेमार आजारनिफ्राय जोंनि गथायफ्रा एसे सांग्रांथि फैनाय जादों दा बेखौनो आङो बिथांमोननिसिम आं साबायखर बावनाय जायो बिनि जे जोंनि गामि ओनसोलनि जे गथ' गथाय एबा बिमा बिफाफ्रा दासिमबो इलिटारेट दङ जायनि थाखाय जोंनि गथ' गथायफोरखौ बारा जानाय लोंनायनि सोमोन्दैयै मिथिया बिनिखायनो दिनै जे आइसिडिएसनि जोंनि हेल्पार वार्कार बिथांमोनहा गामि गामि थांनानै जे गथ'फोरखौ जानाय लोंनायनि सायाव सांग्रांथि लाबोदों आरो बिथांमोनहा बिभिन्न जानाय लोंनायनि अनगायैबो बिभिन्न एंगेलाव बिथांमोनहा खामानि मावबोबाय थादों जोंनि इयुन जोलैनि देहानि फारसे सोलोंथाइनि फारसे आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोनहा मावलांबाय थागोन बेखौ आंहा आसा दङ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन